Welcome back to my YouTube channel Bodo Kalyanmix YouTube channel आव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना जुदि बे भिडिअनि कभार भिडिअखौ नायाखैबा आं डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय जादों। बैसागो सिख्ला बे कभार भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायाखैबा थांनानै आं डिस्क्रिप्शनाव होनाय लिंकआव थुनानै नायहैबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ जुदि नोंथाङा नायनो इन्टारेस्टेड बा फैदो दानिया behind the scene ke नायलांदोनि। Mako makita. Mau zubong. Saya apa? Terima बे सानावहाय जा सानदों गोसामोन ओमफ्राय मोसाग्राफ्राबो जा बाखायो। कभार भिडिअ खालामनायाबो गालाय नङा दे, जा खस्थ' खालाय सान्दुं गोसायावबाबो जा रिटेक लाबाय थानांगौ। जा ओरैनो जोंना डान्सारफ्रा अलसियाखा बेयावनो रिटेक लाबाय थानायाव जा बाखायो। शुटिं खालामनायाबो माबा फाल्टुसो खालामनानै थाबाय थायो। रिटेक लाबाय थानायजों माजों ओरैनोबा अलसियाखा जोंना मानसिफ्रानो ओरैनो नाजालांगासिनो दं आरो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामलांबाय थानो थाखायनो जोंनि इयुन समफोरावबो बेबायदिनो जोंखौ सापर्ट होबाय थायो। बेनि नोंथांमोननिसिम खावलायनाय। नायनायावबा थाबैनो दसेयावनो जोबो 5 मिनिट 6 मिनिट इदिनि सल'फ्रा, ओमफ्राय बेखौनो जा खस्थ' खालामनानै लाबाय थानांगौ नङा होमबा लोगोफोर? जारलासोलै भिडिअ खालामनायाबो इदिनो नाजालांगासिनो दं आरो जायाबाबो। नुबायना लोगोफोर जायाबा मा खालामना थाबाय थायो। जारलासोलै माबा खालामनो थिनबा माबासो खालामना दोनथियो आरो मा जा फानिखा मानसिफ्राबो। Syuting खालामनानै मानसिफ्रानो मा गिदिर जाजोब्बाय माथो। हम लोग अभी शूटिंग करके निकल लिया है और 200 करने वाला है।
देखते रहिए। और उस लोग को क्या है ना मेंगबाय करता है। डायरेक्टर मैन को मेंगबाय करता है कि नहीं? एसां खानदों ग्राबो कस्त न खालामदों बास ini थाखाय पेकआप जाबाय। क्या क्या कर रहा है? शूटिंग क्या है क्या? बहुत गरम है। आज तो बहुत गर्म है। गर्म के दिन में शूटिंग करना अच्छा नहीं था। कैमरामैन को आज बहुत कष्ट हुआ है। कैमरामैन को धोखा दो एक बार। धोखा दो मियानि भिडिअ दाबो जोबाहायलै आरो दिनै ससे दंबायो नै लकेसना खान्थाल मादायनि खान्थाल गोरियाव उराया दाखो खान्थालखौ थाइसे खाना लाना एकटार गुवाहाटि खिथिनि खान्थाल मादानि नानान खस्थ'लै लोगोफोर खानथुं गाग्राबाव अलपमान शेयार खालामबायना हो साबस्क्राइब बानायना हो अन्नानै खम क्वालिटिनिब्लाबो खालामो जों DSLR गैयालै जोंना मबाइलजोंनो बानायो लकेसनफ्राबो नै जा मोजांथार khur nasi lungmui mai bra kamar fat ibu kasih ba menna nakabre tinggal beli jadi pai tinggal beli jadi oh beli no beli no ya One, two, three, four. Kurang naik tongnya jamin. Is naibini actingku jayalasino थाबैनो होफ्लांनानै गावहानो लाजिनांदों। Go. Ektor sudah nung. Apa ektor beli? Ektoran dia mau. Jangan makan beta. नुबायना लोगोफोर भिडिअ खालामनाय मानसिफ्रा बिदि जायो बि फाग्ला बिदि जों जायो माबा भिडिअ खालामनो लांनाय मानसिफ्रा माबा नांलायोसो